Hello everyone, खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै जों साम' सबाय संनो नागिरदों आरो लोगोफोर बेखौनो एसे खिन्थालांसै आङो। रेडि खालामखाजोब्बाय आङो। लोगोफोर साम'आ बायनानै लाबोनाय आरोना, हुखानाय दानखानाय, ओमफ्राय आं एसे हुबावबाय लेबु होनानै सुना लाबाय आरो ओमफ्राय न'आव मस्ला मस्लि रेडि खालामबाय, देना लाखाजोब्बाय आङो। ओमफ्राय सामब्राम होबाय, नै अराव संगोन आरोना लोगोफोरा बेनो न' सिङावनो लागायबाय अर। बाहेराव बोथोरा गाज्रि ना, दसेनो अखा दसेनो दोमैनाय गाज्रि जानानै दं खानानै बाहेराव, ओंखायनो बेयाव दरायबाय आङो। उखुन्दैया साम'खौ एवनोसै आङो। उखुन्दैयानो जि बारथिं बुरथिं। साम'खौ होनोसै आरोना। साहा जानदों लोगोफोर नैबेयाव मिस्ट्रिफोरनो, ओमफ्राय नोरैजाय आङो सबायखौ रुनानै लाखाबाय कुकाराव, बेखौ एवगासिनो आरोना। नै दै गबाय, बे दै रानजासे आराम एवगोन। गावनि दै गनायखौ रानहोजोबगोन आरोना। सबायखौ दा लखबना हरसै बेयाव। देरहांबाय आरोना, गावनि दैया रानबाय। संख्रि होनोसै आङो, संख्रि होआखैमोन। मोजां एवनांगौ आरोना लोगोफोर साम'खौ, नङाबा जानायाव बिज्ला मिलौल' मोनजायो। फ्राम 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 एवथारबासो एसे फ्राद जायो। संख्रि होबाय, हालदै होनोसै आङो। नैखौबो होनोसै लोगोफोर, नै सामब्राम गुफुर, हाइजें, बानलु, ओमफ्राय बेयाव मस्ला आरोना, मस्ला मस्लि देनानै लाबाय आङो। बेखौ हरनोसै, साम' एवनायावनो हरखानोसै आरोना। सबायखौ होसनसै आरोना लोगोफोर, एसे एवबावनानै। सबाया रुइखाबाय आरोना लोगोफोर, होनोसै सबायखौ। बेखौ आखायना होबावनोसै आरोना। गोबाव गोदौ होनांगोन आरोना लोगोफोर, ओंखायनो दैखौ एसे होबावनोसै।
गोदौबाय थाथोंसै खोबनानै दोनसै आङो एरना नायनोसै लोगोफोर र' मादै जाखो नै गोदौगासिनो खारदै होआखै आरोना लोगोफोर आङो खारदै एसे होनांसिगोन खारदै होबासो कालारा एसे आराम जायो सरना दोनखानाय आरोना न'आवनो बानायनाय खारदै थालिरनि सबाया रुनानै लाखानायखाय रुइखाबाय आरोना ओमफ्राय जबहोनोसै साम' मोननांगोन ना गोबाव गोदौहोनोसै आरो खारदै होबाय आङो मगा दुन्दिया बिलाइ खाना दोनखाबाय आरोना लोगोफोर दा मोनहांबा होनोसै आङो बेखौ मोनसिगोन लोगोफोर एरना नायनोसै आङो जब्बाय आरोना बिराद गोबाव माबाबाय गोदौहोबाय रोसियाबो बिराद मोजां गलिबाय लाथा लाथासो जाबावबाय आरोना दुन्दिया ओमफ्राय नैखौ होनानै खांसै आङो दुन्दियाजों मगा दुन्दिया बिलाइ बेखौ हरनोसै इयाव होबाय नै मोननायखाय अरखौ बोस्राबाय आरोना नै अरा गैला दुन्दियाजों मगा दुन्दिया बिलाइ होबाय संख्रि साखिनायनोसै संख्रियाबो नांखादों माथो थिग थागनो खांसै लोगोफोर जाबाय आंना संख्रियाबो थिग थाग नांखाथारबाय आरोना साम' ओंख्रिया मोनबाय ओंखाम जानबाय आरोना ओंखाम जानोसै नै साम' ओंख्रिजों लोगोफोर संबाय गोथाव जाथारदों लोगोफोर jangan berlak. Barang, Jesus Marinya, pasti bisa habisnya. Amca. Ini apa? Nah, coba ini. Malang dong. Sebelah kiri, sebelah kiri. Malang dong. Gila. Ano bubur? Ano mananggo? Asin. Hindi ko na kayo madak ko. Kaya albat mo wala siya. Lo ko na gada